So लोगोफोर आंनि बे गोदान मोनसे भिडियोआव नोंथांमोननिसिम बरायनाय बावहरनाय थाबाय। फुटबल गेम नायनो फैदो जों दा। खाग्राबारि मोनफैबाय लोगोफोर। बे खाग्राबारि बाजार जायो सानडे। So लोगोफोर फाइनालि मोनफैबाय। लोगोफोर बे आबसु अफिस दै लोगोफोर बेयावनो जागोन दै लोगोफोर गेमा। बिसोरनो गेलेगोन ड्रेस खालामबाय थादो बिथांमोना सानैसो खालामखांबाय आरो सानैसो खालामबाय थादो मोजां गेलेदो फंबायमोन बेयावनो जागोन दे गाइस गेमा दसे उनाव देखायनो सेस्था खालामसै आङो गेमखौ गेमा स्टार्ट जासिगोन लोगोफोर स' लोगोफोर नायलांबाय थादो गेमा स्टार्ट जाबाय दै लोगोफोर Hey! Aku puluh na ya. Auto itu kira ya. Time pass. Mas.
Celulah mah ada dulu manusia. Beri kerau dulu nih kira lagi bol bukan. Kayak ni kan bol tak kerau dulu. Koi bol dah dah. So लोगोफोर गेमा जोब्बाय हारिखौनो जितिगौ फंबाय हारिबाय